खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो साखा खब्रै गारि सालायनायावबो हेलमेट गाननो गोनां जादों सासे सुबुङा AS04M6524 नाम्बार थानाय गावनि साखा खब्रै गारिखौ सालायनाय समाव हेलमेट गानैनि थाखाय आरो गारिनि उनाव गाखोनायफोराबो हेलमेट गानैनि थाखाय चालान बा जुरिमाना फैदों मबाइलाव जायनि थाखाय साखा खब्रै गारिखौ सालायनायावबो हेलमेट गाननो गोनां जादों बिथाङा जोंनि आसामावनो जादों बे जाथाया शिबसागर ट्राफिक पुलिसनि गेदेर गोरोन्थि साखा खब्रै गारि सालायनाय आरो गाखोनायाव हेलमेट गानैनि थाखायनो फोनांदों जुरिमाना बेखौ लानानै गारि बिगोमा नयनमणि फुकना गावनि साखा खब्रै गारिखौ हेलमेट गाननानै सालायनानै एसडिपिअनिसिम अजद होफैदों उनाव ट्राफिक पुलिसनि बे गोरोन्थिखौ बुजिनानै जुरिमाना फोनांनायखौ केन्सेल खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों एसडिपिअ बिथाङा ओजोंहाय नयनमणि फुकनजोंल' बेबायदि जाथाया जायाखै सोरबा मटर साइकेल सालायग्रानावबो सिट बेल्ट गानालासे गारि सालायनायनि थाखाय चालान फैदों आरो बेबायदि गोरोन्थि जागासिनो दं होननानै फोरमायथिदों नयनमणि फुकना बेनिखायनो ट्राफिक पुलिसआ जाहाथे गावसोरनि गोरोन्थिनि सायाव नोजोर होयो बेनि थाखायबो बुंथियो बिथाङा दैज्लां बोथोर फैबाय दैज्लां बोथोर फैयोब्ला आसामनि भारत भुटान सिमायाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि जिंगाया बे मोनसेल' दि जेखि जाया समाव भुटाननिफ्राय दै फैनानै लोमसाव फैनो हागौ थिग बे खेबावबो भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि सासे अफिसियेलनिफ्राय सांग्रांथि हरदों भारत भुटान सिमायाव गाहाय ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा आरो दैमा जिंफोराव थानाय सुबुंफोरनिसिम सांग्रांथि हरदों भुटानाव बे साननैसोआव गोबां अखा हागोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो हाजोनि दैया गाहाय फारसे बोहैलांगोनखौ फोरमायथिहरदों गाहाय ओनसोलाव थानाय सुबुंफोरा जाहाथे बेनि सायाव सांग्रां जानानै थायो आरो दैमायाव कनस्ट्राक्शननि खामानि मावनायफोराबो जाहाथे गाव गावनि मेसिनफोरखौ रैखा खालामनायनि सायाव सांग्रां जायो बेनि थाखाय सांग्रांथि हरदों रायजोआव फिन एनकाउन्टार जादों पुलिसनि गुलि गावनायजों मस्ट वान्टेड अफजल हुसेन बरभुयाया थैबाय एनकाउन्टार जानायनि सायाव काचार पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला मस्ट वान्टेड अफजल हुसेन बरभुया आरो गुबुन सासे दाखायदा गारिजों फैबाय थानाय समाव पुलिसआ गारिखौ लाखिनो थिनदोंमोन नाथाय दुथांफोरा गारिखौ लाखियाखैमोन बेनि उनावनो पुलिसआ होसोदों उनाव होंगो दोंगो जायगायाव गारिखौ लासै सालायनाय समावनो पुलिसनि हान्जाया गारिनिफ्राय ओंखारनानै दाकायत अफजल हुसेन बरभुयानि गारिखौ बेंखनदों आरो सारेन्डार जानो थाखाय बिथोन होदोंमोन नाथाय दाकायतआ सारेन्डार जायाखै जायनि थाखाय मस्ट वान्टेड दाकायत अफजल हुसेन बरभुयाखौ गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों काचार पुलिसआ लोगोसे फोरमायथिबावदों दि दाकायतआ पुलिसनि पिस्तलखौ सेख'नो नाजादोंमोन बेयावनो गावखौ रैखाथि होनो थाखाय मस्ट वान्टेड अफजल हुसेन बरभुयाखौ गावथारनो गोनां जादों जायजों दुथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेखौ एरेस्ट खालामदों होननानै फोरमायथिदों एनकाउन्टार खालामनाय बे जाथाया हाइलाकान्दिनि कालीबारि र'डआव जादों पुलिसआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला अफजल हुसेन बरभुयानि हेंथा 9 केस दं दुथाङा सोरनिबा गारि खावनाय गारि सेख'नाय लामा सामाफोराव आइजोफोरनि सना माला बोख्लाबनाय बेग बोख्लाबनाय रां लुथिनाय बायदिफोराव लोब्बा दंमोन आरो माखासे सान सिगां पुलिसखौबो गोफार हाथियारजों जोखोम खालामदोंमोन जायनि थाखाय दुथांखौ गोलाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दंमोन पुलिसफोरा एनकाउन्टार खालामजानायनि सानसे सिगांबो सासे मिज' सुबुंनि गारिखौ खावदोंमोन आरो बे गारिजोंनो खारदोंमोन दुथां सिखावा नाथाय दा पुलिसनि आखायाव थैनो गोनां जाबाय आरो दुथांखौ गावथारनायनि उनाव दुथांनि गारिनिफ्राय पिस्तल आरो गुलिबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों काचार पुलिसआ बर' सिख्लाखौ हानजायै जिनाहारि खालामनाय आरो हिरण्मय खाख्लारिखौ गोबौ हाथियारजों सुग्लिनानै बुथारनाय जाथाया सप्तासे नङा सप्तानैनि बारा जालांबाय थांनाय 3 मेआव जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन आरो थांनाय 16 मेआव हिरण्मय खाख्लारिया गोबौ हाथियारजों सुग्लिजानायनि थाखाय जोबथा हां लादोंमोन नाथाय दिनैसिमबो बे जाथायनि सायाव राव होआखै आसाम सोरखारा दायनिगिरिफोरनि हेंथा गोख्रों साजा फोसावनो थाखाय लोगोसे बुथार जानाय हिरण्मय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां होनो थाखाय आरो जिनाहारि खालामजानाय सिख्लाफोरनो 5 लाख राङै होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सोरखारनिसिम दाबि दैखांबोदोंमोन नाथाय दिनैसिमबो खोनासङाखै आसाम सोरखारा बर' सिख्ला जिनाहारि खालामजानाय आरो बर' सेंग्रा बुथार जानाय जाथायनि सायाव दिनैसिमबो फंसेबो राव होआखै जायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा बिजिरनाय नांगौनि थाखाय दायनिगिरिखौ फासिनि साजा होनांगौनि थाखाय केसनि सायाव फास्ट ट्रेक
कर्टनि गेजेरजों नायबिजिरनाय जानांगौनि थाखाय नायबिजिरनो थाखाय SIT दानांगौनि थाखाय आरो जिनाहारि खालामजानाय आरो बुथारजानाय नखरनो 5 लाख आरो 20 लाख राङै होनांगौनि थाखाय एबसुनि बानजायनायाव मैया दुधनैयाव धरना होनाय हाबाफारि बानजायदोंमोन लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों जेराव रोजा सुबुंफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारिनिफ्राय एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि दुधनैयाव जानाय बे जाथायखौ लानानै दिनैसिमबो आसाम सोरखारनि सासेबो मन्थ्रिया खौरां लायाखै आरो आसाम सोरखारनिफ्राय रावबो राव होआखै। जुदि गुबै थागिबिफोरनि बिबान लायोब्ला बे जाथायनि सायाव राव होनो नांगौमोन नाथाय दुखुनांथाव होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा। SIT दानानै फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों दायनिगिरिफोरखौ फासि होयोब्लासो बे सोरखारा गुबै थागिबिफोरनि सोरखार बेखौ फोथायगोन होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो दायनिगिरिफोरखौ खालि एरेस्ट खालामब्लाल' जानाय नङा फासिनि साजा होनांगौ आरो जेब्लासिम बिजिरनाय मोना अब्लासिम सोमावसारगोन गोनां जायोब्ला उखैहाब सोमावसारगोन होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। बे अफ बेंगल लैथोआव सोमजिनाय गिदिंनाय बार जायनि मुङा रिमाल बियो बांलादेश आरो सोनाब बंगआव गोबां गोहोम खोख्लैदों। बांलादेश आरो सोनाब बंगनि लैथो जिङाव थानाय जायगाफोराव घन्टासेयाव 110 निफ्राय 135 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारदों। गोब्राब बारहुंखा बारनायजों सोनाब बंगआव 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो बांलादेश हादराव 10 सुबुंनि जिउ खहा जादों। बेनि अनगायैबो बांलादेश हादराव 1,48,533 न' बांफोरा बायदों। बेनि मादाव माखासे न' बाङा थेर-बेथेर बायफ्लेदों आरो माखासे न' बाङा आबुङैनो बायफ्लेदों। बेनि अनगायैबो गेदेर फिसा गोबां दंफां लाइफांफोरानो गुबुदों मोब्लिब खुन्थिया गुबुदों जायनि जाहोनाव बांलादेशनि राजथावनि ढाकायावबो मोब्लिब गैयै जादों। गामि ओनसोलफोरावबो गोबां आबादफोरानो बारहुंखाजों खहा जानो गोनां जादों। रिमाल गिदिंनाय बारहुंखा फैगोननि थाखाय लैथो जिङाव थानाय सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय गुबुन जायगायाव दैथायहरखानाय जादोंमोन आरो रिमाल गिदिंनाय बारखौ लानानै सांग्रांथि होनाय जाखादोंमोन नङाब्ला सुबुंनि थैनायनि अनजिमाया आरोबाव बांबावगौमोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि थैनायफोरनि मादाव खायसे न' बां बायसिनजानानै थैदों खायसेया दंफां लाइफांजों होसिनजानानै थैदों आरो माखासेया मोब्लिब खुन्थियाजों होसिनजानानै थैनो गोनां जादों। ओजोंहाय सोनाब बंगआवबो 1,700नि गोबां मोब्लिब खुन्थिया बायदों 2,500नि गोबां न'आ आबुङै खहा जादों आरो 27,000नि गोबां न' बांफोरा आबुङै नङाब्लाबो एसे एनै खहा जादों। बेनि अनगायैबो 1,400नि गोबां रिलिफ केम्प बानायनो गोनां जादों सोनाब बंगआव। सा सानजा भारत त्रिपुरायावबो गोबां बारहुंखाजों लोगोसे गोबां रोजा अखा हादों। त्रिपुरानि आगरतला एयारपर्टनिफ्राय थांलाय फैलाय जानाय गंजिसे उरांखौ बन्द खालामनो गोनां जादों। बे साननैयाव गासै फरायसालि आरो इउनिभार्सिटिखौबो बन्द फोसावदों त्रिपुरा सोरखारा। आसामावबो दाब दाब जायगायाव गोबां बार बारनायजों लोगोसे अखा हादों जायखौ लानानै आसाम सोरखाराबो थाग थियारि जादों। आसामनि माखासे जिल्लाफ्राव दिनै गोबां अखा हाबावगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना जेरै धुबरी साउथ सालमारा बङाइगाव बजालि तामुलपुर बरपेटा नलबारि मरिगाव नगाव हजाय आरो सोनाब कार्बि आंलंआव कमला गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो चिरां गवालपारा बाक्सा डिमा हासाव काछार हाइलाकान्दि आरो करिमगन्ज जिल्लाफ्राव गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों अदेबानि गोबां रोजा अखा हागोन। रायजोनि दाब दाब जायगायाव सिखावनि उदखारा बांदों। टाउन ओनसोलनि अनगायै गामि ओनसोलावबो सिखावनि उदखार दै सोखांग्रा मटर बोरमा मोसौ गय बायदिनि सायावबो सिखावनि नोजोर। बे खेबाव चिरां जिल्लानि बिजनीनि 2 नं सैथिनगुरि बानियापारायाव हमजादों 2 सिखाव। खावनाय मुवा बेसादफोरखौ फाननो थांनायावनो रायजो राजाफोरजों हमजादों 2 सिखावा। 2 सिखावनि मुङा एटम दास आरो जयन्त महानायक। फोरमायथिनाय बायदिब्ला 2 सिखावा बिजनीनिनो थागिबि। गामि ओनसोलाव दैनि मटर बोरमा रां गय साइकेल बायदि गोमाबाय थानायखौ लानानै गिखांदोंमोन गामिनि ओनसोलफोरा। बे समावनो खावनाय मुवा बेसादफोरखौ फाननो थांनायाव हमजादों 2 सिखावा आरो 2 सिखावा गावसोर ड्राग्स जानायखौ सिमा लादों आरो बिजनीनिनो राहुल मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिनिफ्राय ड्राग्स बायनानै जानायखौबो सिमा लादों। रागा जोंनाय रायजो राजाफ्रा उनाव 2 सिखावखौ हमनानै गय बिफाङाव खाबथादों। बेनि उनाव जाय जेरै हायो एरै बुग्लिदों। उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि फैनानै पुलिसा रायजो राजानि आखाइनिफ्राय सिखावखौ रैखा खालामदों। उनाव पुलिस थाना फारसे लानानै थांदों। रायजोआव बिजेपिनि सासे दैदेनगिरिजों लोगोसे 6 गासै 7खौ एरेस्ट खालामदों सिलचर पुलिसा। जौ गलायाव फैनानै रां होआलासे जौ मोनलाङिनि दायावनो जौनि गलादारखौ गाज्रि बुग्लिनायनि अजद जायखौ लानानै बुथारनो नाजानायनि केस होदोंमोन जौ गलादार सुकन्ता कार बिथाङा। जौ गलादार सुकन्ता कारआ फोरमायथिनाय बायदिब्ला ओनसोलनिनो बिजेपिनि दैदेनगिरि।
सुरनजित दास चौधुरिया जौ लायनो थाखाय माखासे सुबुंफोरखौ गलायाव थिनहरदोंमोन जेराव बेसेन गोसानि जौखौ रां होआलासे लांनो नागिरदोंमोन नाथाय बेखौ गलादारा हेंथा होदोंमोन बेयावनो बिजेपिनि दैदेनगिरिनि मददगिरिफ्रा गाज्रि बुग्लिदों होननानै फोरमायथिदों जौ गलादार बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिजेपिनि दैदेनगिरि सुरनजित दास चौधुरिनि बेबायदि रां होआलासे जौ गलानिफ्राय जौ लांनाया गोबां जाबाय सिगांनि समावबो 45,000 रांनि जौ लांदोंमोन नाथाय दिनैसिमबो रांखौ होआखै आरो फ्रियावनो जौ हराबा जौ गलाखौ बोखारनायनिबो हुमखि होबोदों होननानै फोरमायथिदों दा बेफोर गासैखौबो लानानै सिलचर पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनावनो एरेस्ट खालामबाय बिजेपिनि दैदेनगिरिजों लोगोसे साद' गासै सास्निखौ ओजोंहाय एरेस्ट खालामजानाय फारसेनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला जौ गलायाव जौ लोंनाय माखासे सुबुंफोरा जौ गलानि सेराव सासे आइजोखौ हाराहास्ति खालामदोंमोन बेखौ लानानै आइजोआ अजद होफैनायावसो जौ गलादारजों रायलायनो थांनायाव दान्थे बिदान्थे जादों होननानै फोरमायथिदों गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन जेराव मेडिकेल रेटिना ओसीटी पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थाल्मोलॉजी कैटरेक्ट सर्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO कैटरेक्ट एंड ग्ल'क'मा स्पेशलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्टा दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों